खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान लसआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सबाय माजियाव जो फवारनाय महरा सोनाफोर दामुगै इनफाय ब्लाउसखौ फरायजोबबाय सोनाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मोननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय मानसिनि ड्रेसा नायदो इयावनो फानसिनलायनानै फैदों आरोना दख'नाखौहाय इन्ट्र'खौ ओमफ्राय आलदा जायगायावसो मारि फैदों खिन्थु ब्लग्सआ एसे सिगांनिफ्रायनो लानानै फैदोंमोन सोसननानै होनोसै आङो गाज्रि मोननाङा आरोना आन्दायनांगौ लागा गैया आं थख' फोरमायनानै होनो मोजां मोनखायो आरो आं फोरमायलांगोनबो थगायनाय नियम गैया आरोना थ' नायलांबाय थायो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो हा नोंजों बहा बिदि थाबाय थानो सोलाबनांगौ जाखो ओमफ्राय बिफानि जा आखाइया बिदिसो जानो माबाया दारिनि आखाइजों लाय आंबो जानो बिदायाबो जा अखाजार बानायो बियो बेहाय ओरै माबा होनो नागिरदोंमोन खुन्दुं बिबाय थादोंमोन आंनाव नो खुन्दुं गैयाना ओरै बोनानै ओरै खालामबाय थानो नागिरदोंमोनब्रा मालाय बेजोंनो ए भगवान दे सान्दुं सुदोंनो हजोंहाय फा गावत जाबो केनका लुकाया जाबो बाबा गावत जाबो होनलाय ओइ नानि बाबा जाबो जा बाबा होन बाबा जा মই থাকিম মই মাৰ লগত থাকিম जा होन बाबाखौ जा बाबा उलाय जा होन थिनहरखाबायथ' थांदो ओइलाय जा होनबायथ' जा बाबा जा होन टाइमा 10ता जानोसै दे सानदुंनो फन हरखाबाय आं कबिता गालिनाव खबर लाहरखाबाय माया फनखौनो हमाखैनो ए बिजों जानांगौ बिफाया भगवान बेजों जाजाया माव ए माथो मानसिफ्रा ए बायदि गेब्ले थाबाय थानांगौ बेजों माथो थां फैदो सोना बाबाया माइरं लायनो दानो फैगोन ए गम पाइसे ओमफ्राय बेखौ दुगैया लोबा बेलेगाव लानानै थांबावनांगौ नै सानजोंबो जानोसै फैदो नै नानि दै दानोसै फैदो आयै नैबेखौ मैया सोर फोननानै होनाय आब' सेस बिमायानो फोनफेरैखाय मिन्थिथारा सिबाय बोरै आथिङा पिंक कालारनि वाव ओमफ्राय आखाइना बोरो आखाइना मा कालार आखाइना रेड कालार होनदो रेड कालार आखाइना थांदो आरो फोनबावनोसैनो आब' थां ब्लेक कालार फोनना फैदो आब'नाव थां मोनामसे बावनानै दिनै थांब्रेलायो आरोना आजिखालि बिहामजोआ सेरावनो थाबाय बावनानै थांब्रेलायो आरोना कमेन्टबो फैदोंमोन आंनाव मा होनो हायलुरिया सोलायफिनबाय नामा रुमखौ होननानैहाय थ' येस आं बिथिंनो आगान सुरलांगासिनो दङ नै दानाबा बिदिसो मोनो आरोना गेजेरावनो हरलाबो फैसाया नोंना नानि ये देखो आरोना अमा फिसा मासे फिसिनोसै जोंहा हायलुरि आंजोंहाय हा बेलाय माथो बेयावनो थास' खानानै थास' बिबार ओंख्रि संनाय देखायदों आसोला दे बिहामजोनिखौनो एसे दांलाय बिलिरनाय मालाय हेभि बानायना लादों हेभि माने नै बे बुस्थुखौ एसे एकदम बोरै मा होनो बेखौलाय मा ओरै माबानायखौ मा होनोमोनलाय फुनाया दंफाङा दामिबा ओमफ्राय खुनुरुखुम सासे मानसिया थांबाय आरोना खिनो ओंखारदों होननानै न'आव खिहैनोसै होननानै थांबाय बारग'बाय न'आव खिहैसिगोन होननानै थांबाय आरोना न'आव थांनो नागिरदों लालियाफारायावहाय बिदिनो आरो उल्थां फाल्थां खुनुरुखुम ओमफ्राय आंनि गोसोखौ मारगुलि आरोना ओमफ्राय आङो बिथांनि रुमाव फैनानैहाय भिडिअखौ बानायगोन सानखादोंमोन दाखालै सानैजोंनो बुंखादोंमोन नों फोरमायना होग्रोदो रुम सोलायनायखौ होननानै आरोना माने गाव आंखौ फोरमायना होग्रोदो माने गाव मारै फोरमायनो मारै मानो जादों ना मा होनो बोरै खालामनांगौ बेखेवजेननांगौ सानदों आरो मा होननानै बेखेवजेननांगौ थायो रुम सोलायनायनि सोमोन्दै माने
फटकरिया थांनायखौबो नोंथांमोननो देखायबाय आंबो देखायबाय गावबो देखायबाय आरो फटकरिया फैफिनबाय माने बिदानाव मोना सोंहरखादोंमोन न'खौ सोलायबाय नामा माबाय नामा जानानै ओमफ्राय दाखालिनि भिडिअ होनाया एसे माने गोलाव जादों नालाय ओंखायनो उनाव होस्लाबनो हायासै माने बारा गोलाव नायबाय थानो बायो नालाय सोरबा सोरबा गोबानो ओंखारगोन ओमफ्राय बेखायनो आङो मालाबा एसे मोजां फोरमायनोसै र' होननानै भिडिअखौ बारा गोलाव माबानाय जायासै आरो फोरमायनाय जायासै आरो बेखायनोथ' आं ओमफ्राय आहाबो दाख्लैनो फोरमायनो सानो दाना अमा फुथारनाय मा फुथारनाय भिडिअ अमा जालाय संलाय होनानैनो माने नै फिथोर बेर अमा बिबु जानानै अनदराव गरम जाहैनानै बेरफ'जोबबाय मैखुन बेरफ'नाय बायदि थाथों बारा स्लिम थाजाबाय थायो नामा बेबायदि गैखाया ओरै आरो बेरदेरना होबावो सिनायाहाय बिउटि प्लास केमेरा लागायनांगौ जाम्बि सिन्था खालामनाङा माबासो जाबाय ओइ साहा फुदुंनायासो रानथाबसिनला दे माबा फुदुङो मा होनोमोनलाय माथो भिडिअआवबा सुन्दुरि ओमफ्राय मोखाङावबा बान्दरि होननाय नंगौना नङा होनलाय नामा थाथोंहाय ओंखायनो आंहा खिथाखायो सबाय बिमा जेव जेव होननानै नंखागौबा साइज गैया होनना बुंखायो जाबायना आरो माथो नांबावगौ जों सारेन्डार जाखादोंना मालाय केमेरायासो स्लिम नुहरदोंबा जोंलाय बेखौ माथो खालामनो बेखौ बादो ओमफ्राय सिरियास टपिकआ जाहैबाय मा येस जोंहा बिहामजोआ रुमखौ सोलायबाय आरोना ओमफ्राय रुमनि प्रब्लेम जानायखौथ' खिथाखादोंमोन रुमाथ' जेबो प्रब्लेम गैयामोन गोदान सखा एकदम भिडिअ लाबानो मालाय बाथ' कालार नुखायोमोन भिडिअआवबो ग्रिन कालार एकदम बाथ'स्रो ओमफ्राय लामाया बिराद उसुबिदामोन ना ओमफ्राय र' आङो फोरमाया सानदों आरो ना माने ससियेल मिडियानि खोथाबो जाहैबाय नालाय माने आंनि भिडिअफोरा बयथिं थाङोबा ओमफ्राय माथो बे न'खौ एरनासो गालांदों नोङो होननानै गाज्रि मोनजायो एरनायनि खोथा नङा एक्सुवेलि लामाया उसुबिदा मोनदों नालाय उसुबिदा आरो आं बुंखादोंमोन आगोलावबो माने एसे जानगारबो जागोन होननानैहाय ओमफ्राय जानगारबो जाहैबाय अखाजों बाखाजों एसे दिगदारबो जायो आरोना माने बे आं थानाय न'आथ' एसे खाथियानो जाखायोमोन नालाय फार्स्टनिया आब'मोननिजों नैबे आं दा थानायजों खाथि बेयो खालि गैयामोन माने ओमफ्राय दा आंनिबो खाथि जाफैफिनबाय स्कुलनिबो खाथि जाबाय आंहाथ' गोजोननायानो लाजाखाला दा बुंखासै ओमफ्राय लामायाबो बिदि माबा गैला हाब्रु गानांगौ बिदि गैला आरोना जोंफोरबायदिनि थाखाय एसे स्कुल खाथिबा मोजां जायो आरो फैसा गारनायनि गारनाय आरो रिक्सा भारा गारबावनांगौबा दिगदार जायो गैस'नियाव माने ट्रिप हाबनानै थाहैदों आरोना बियो थानोसैबो साननानैहाय ओमफ्राय दा फैफिनबाय ओमफ्य सेटिं खालामनानै लास्रांजोब्बाय आरोना मालाय ना मा होनो बेनो खारना बेनो आरो जेबो टेनसन गैया प्रब्लेम गैयामोन दा माने फिसालाबो न' टेनसन जाबाय हारसिंबो थांनो हाबाय जेरै जोंनाबो हारसिं थाङो सम एखमबा दोनलांबाय एखमबा हारसिं थांबाय बिदि जाबाय आरोना बैथिं थाहैबा बेहा टिउसनाव दोनबोबाबो थांफिननो हास्लाबा थांफिननानै आरो लांफैफिन स्कुलाव दोनबाबो आं मालाय बेसे हाबहोबाय थानो बेखौलाय आङो न' गैजायैनि आखलालाय आं जेबो सानबावलासोमोन माने लामाया प्रब्लेम नङाबा आरोना माने गोजानबाबो गराय दंखायो नालाय उरायनानै बिदि सानदोंमोन आरो दा आरो हनै माबा सानबाय माबा जाबाय आरोना ओमफ्राय ओरैबो ग्रोब मोनफिननायखाय फैफिनदों आरोना दामाबो बे एखेयानो जाहैबाय ओमफ्राय एसे कारेन्ट बिल होबावनांलासो आरोना आरो मालाय नै मैया मालिकआ इनभार्टारनि कारेन्ट लागायलांबावबायसो नामा कारेन्ट आरोना फेन नङा माने जास्ट लाइट बल लागायलांबाय गंब्रै लागायलांबायनो सुबिदा होनानै थांबाय आरो बाहेराव गंनै रावबो थाजाबनाय गैया सिन्था गैया टेनसन फ्रिसो जों सानैजों माइक मोनस्ला दुक्स मोसाबाय थाबाबो नाय दसे आरोना बेवहाय खाथि खालाना जेखि होनदोला ओमफ्राय रुमा बेनो नैबे जाहैबाय किचेन जेबो सिन्था गैया किचेनाव बेसिनबो दङ ओमफ्राय ओरै बार खोलो खोलो हाबफैयो ओमफ्राय मोनसे आरोना इम्परटेन्सआ जाहैबाय मा नै आगोलाव थानाय मालिकना बैयावनोमोन आरो दाबो खाथियाव फैफिनबाय नै स्कुल अक्जिलियामनि खिथुमोनाव फैफिनबाय ओमफ्राय आगोलाव थानाय मालिक आब'मोना बैनो जाहैबाय दंजोबो लाल साहा मोनलोंनो नागिरदों आरोना जोङो ओमफ्राय रुमा दाबो मोनसे हाइलुरि बिहामजोनि रुम थर आरोना आंना इयो आबौ ओमफ्राय नै थसक सुहोनांगौ थसकआ गैथ'आ मालाय बिसिनाया मोननायसो बिदिया गोरा जाथारो नै जिरायबाबो गेगे होनबावासो लोखि सारा ओमफ्राय नैबे मोनसे जाहैबाय आरोना नै ओमफ्राय नै ओंखारबानो मालाय नै खिग्रा हासुग्रा न' टेनसन आरोना स्रां ओलांगा बिसिनाया बैबो मोनसेमोननो ओमफ्राय बायनायखाय बेखौ बहननानै दोनबाय आरो गावनाबो दंखायोना मोनसे ओमफ्राय नै लेट्रिन बाथरुम बिदिनो आरो बारफ्रा खोलो खोलो स्रोनो जेबो प्रब्लेम गैया फैफिनबाय आरोना ओरैबो बार खोलो खोलो नै ओमफ्राय नै ओरैहाय लाल साहायाबो रेडि नोंहा माइब्राखौनो ओंखाम होनबाय दे माइब्राखौ जाखायो उन्दैया बिबाजैनाव फैबाथाय साहा बिफैयो आरो बिबाजै थांनाय लोगो साहा फुदुंदो होनखायो मालाय आंखौ मालाय एकदम दे जादो मा जादो एफा बुरजा जाया दे लोखि दे गियानबो जानांगौना ना आं जाया आं ओंखाम जाखादों
कबिजों एवनाय ओंखाम जादों नों जागोन जा दे जा बाजैनो एसे हरदो नङा जाया बे आवगायदों माबा ओरैनो माबादों एथ' लब गैया बेबो दे इयाव हरदो बाजै आंनो इयाव हरदो होन टेबोल गोदानाव बिबाजैनाव एकदम बिफायाबो दांनाय लांबाय मजबुतनो जोंहा गैया नालाय जोंहा प्लास्टिकनि होल्लां होथांसो नालाय ओमफ्राय मालाय मजबुतखौ आच्छा औ दे नोङो उनावहाय नेक्स्टआव दाम दरफोरखौ नोंहा फोरमायना लाबानो जाबाय आं नोंनावबो कमेन्ट नुनाय मोनखादा आङो सोंदोंना आंनाव नांलायला नोंनाव एसे दोनथ'दो फोरमायनो थाखाय दे मा जानोसै सामस नांगौ जाया बेहाय ओरैनोबाबो एसे हेब्रेगासिनो दं मालाय आफाटाखुरखौ मोनाखिसै नालाय दे लोंदो दे बाजैनि टेबोल गोदानाव आं हले टेबोल गोदानाव ओंखाम मोनजायाखै दे आं मिन्थिया जानोसै दे मालाबा मोनजानो हासिगौ लाल साहा लोंनानै लागोनसै आं जे आयु मालाय मालिकखौ जाखांनांगौ ओमफ्राय नै मोनसे खोथासो आं बुंनो नागिरदों इम्परटेन्ट आरोना आसपासनि मानसिफ्रा जुदि प्रब्लेम जायाबा जों सानो अमा फिसा मासे लामारसिगोन ना एसे खोथाफोरखौ खोनासंग्रोनायसै आसपासावहाय माने बिनि आसपासावहाय जायगा दङ बिरादनो आरो जों दाबायदियाव अमाखौ लानो मोननांगौबा दसेनो देरगोन जों अमाया थास'फ्राथ' बबे बुङाव नागारना लायगोनथाय जोङो मैला मैलि थास'खौबो साफा खालामना होजोबावो जोङो आरोना आसपासनि जुदि लायोबाथ' नोंथांमोनजोंबो सेयार खालामखागोनानो जोंलाय बहाथो लाखुमानो रोंनो अमाखौलाय मालासो देखायनो मोनगोन लाबाथ' लाजायो आरोना जेबो प्रब्लेम गैया बायदि मोनदां ओंखाम खालायफोराबो गारजायो माथो होनबावनो बे मालाय खाथि खालानि मानसिफ्रा एसे उसुबिदा मोनबा होननो हाला आरो जोङो आरोना जों सानदों आरो लानो होननानै बेखौ जोङो नेक्स्टआव खबर लानानै नोंथांमोननो फोरमायनोसै ओमफ्राय आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना बेखिनिखौनो आं बेयाव बिहामजोनाव फैनानै भिडिअ बानायनो होनखानानै आं दङमोन नालाय ओमफ्राय आंबो लाल साह लोंनानै थांनोसै एसेयावनो हामबायसै आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसोनो फरायलायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ एकदम हामथारबाय आरोना